जेनेबा मा मोनसे जे थांनानै थानाय निजे राहा लामाखौ देखायनानै होयो बा खालामनानै बेबस्थाफोरखौ अपारेशन खालामनायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो बेखिनिखौ आङो नोंथांमोननि जे खौरां हाग्रामा महिलारिया इएम जाहैनायनि बाथ्रायाथ' बाद हो दिनै फैबाय थानाय 2025 नि बिटिसि इलेक्शनाव सासे सानैनि बादै जे देरहानायाव गैया बयबो लुबैदों जे जायगाया डेभेलपमेन्ट जाथों दिनैहाय मोसौ गुमनानै जानायनि बाथ्रा फैदों बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बिसि मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखार खुलुमबाय गिबियाव थांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै स' रायजोफोर नोंथांमोना गिबियावनो इन्ट्र नुखाबाय इन्ट्रनि जेसेबांनाखि आं भिडिअ होदों बिनि सोमोन्दैनो आं बाथ्रा बुंनाय जागोन फार्स्ट अफ अल आङो नैबे सावगारिनि सोमोन्दै रबिराम नार्जारिनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनोसै रबिराम नार्जारिनि भिडिअआ गोदान ना गोजाम बेखौ आं मिथिया नाथाय ससियेल मिडियायाव मोननाय लोगो लोगो आं बे भिडिअखौ लानानै होनाय जादों जानो हागौ बिथाङा बेबायदिनो बुंखादोंमोन आरो बिपिएफ पार्टिनि माखासे मावथिफोरनि साननाय हनाया बेबायदिनोखा बिथांमोना आदारबो होयो नावद्राबो बुयो आरो रायजो राजाफोरखौहाय इलेक्शननि सिगांल' माखासे खामानिफोरखौहाय मावनानै दिन्थिफ्लायो नाथाय 17 बोसोरावहाय बिथांमोना बेफोरबायदि खामानि माब्लाबाबो मावाखै होननानैहाय जोङो साननो हायो आरो जोङो नुबोगासिनो दंखायोबो रायजोफोर दानिया फै नैबे सावगारि बिथाङा जाहैबाय भिडिअआ फुराना होननानैहाय ससियेल मिडियायाव फोसावनानै होदों नाथाय आंनि साननाया जाहैबाय बे सिख्लाखौ मानो बुआमोन माब्लानि भिडिअआ बेनिथ' जोङो मिथिनो गोनांथार आरो बेखौ नायबिजिरनांगोन मानो बुनायमोन मा खारनै जाहाथे इयुनावहाय बेफोरबायदि जाथाया जायै बायदि ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दोस्तों मैं इस वीडियो किस लिए लाया गया इस वीडियो में इसीलिए लाया है कि ये वीडियो जानना जरूरी है वीडियो नया हो या पुराना हो इसका जांच करना जरूरी है लड़की कौन थी कहां से ऐसा वीडियो पैदा हुआ था और इस लड़की को किस लिए पिटाया गया था वो जानना जरूरी है इसका जांच करना है इसलिए मेरे हिसाब से इसको पकड़ना जरूरी है और जांच करना भी जरूरी है दोनों को भी पकड़ना है सिर्फ एक को नहीं दोनों को भी किस लिए पिटाया गया था और लड़की इस आदमी के साथ क्यों वहां जाके उससे झगड़ा हुआ था वो जानना जरूरी है दा रायजोफोर आङो दानिया गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोना ओरै नायदो बिथाङा जाहैबाय पर्बतजरा बासबारिनि सासे दैदेनगिरि होननानै आङो बिथांखौहाय खोनानो मोनदों दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला बे पर्बतजरा बासबारियावहाय टार्मिनेल पावार प्रजेक्ट गायसननायनि सोमोन्दैनो बिथाङा रायजो राजाखौहाय बुजायदों दा बिथाङा मोजाङैनो बुंदों बाथ्राखौहाय नंगौ नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय बिथाङा मा बुंदों बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बिसि मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखारदों क'क्राझार टाउननि बर'फ्रा माब्लाबा मोसौ गुमनानै गाइखेर फाननानै जादों नामा दिनै जोंनि नैबे पर्बतजरा हालामनि थाखाय जोबोद माने ऐतिहासिक बियो जारिमिनाव माने चिरदिननि थाखाय सनानि आखरजों लिरनाय थासिगोन नैबे पर्बतजराव एखेबारे जोंना बर' समाज बर' हारिमु आफाद पर्बतजरा जिल्लानि दै बर' साहित्य थुनलाइ आफाद बर' गावबुरा आफाद बर' हारिमु आफाद जेसेबां जोंनि बर' जातिनि जातीय संगठन दं पर्बतजरा जिल्लानि बिसोरनि दैदेनगिरिखौ लानानै आरो पर्बतजरानि एक्स आबसु वार्कार एक्स साहित्य सभानि सिबियारि बिथांमोनखौ लाजोबनानै आरो जोबोद गोनां बाथ्राया बेनो जे साहित्य एकाडेमि मोननाय सानै जे बर'रा व्यक्ति जोंहा अम्बिकागिरि हाज'वारि आरो जनिल ब्रह्म
बिथांमोनाबो बेवहाय दं दा बे ओरैबायदि मोनसे मोजां सावरायनायनि गेजेरजों दानि बे एपिडिसिएलनि जेनाखि थार्माल प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ लानानै जेनाखि सावरायनाय बे खुब मोजाङैनो दा सोलिगासिनो दं दासो आराम्भ जादों जोबाखै आं आसा खालामदों जे बे जिनिसा सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय मोनसे मोजां सिद्धान्तआव फैगोन खालि जोंनाव मोनसे जिनिसखौ दा नुबाय थादों ससियेल मिडियामाव जोंनिनो माखासे राजनितिक खालामग्रा बिथांमोनहा व्यक्ति स्वार्थनि थाखाय नैबे आन्दलन खालामग्रा बिथांमोननिसिम नंखाय बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै एसे माने मा होनो बेखौ माने जोंनाय अराव घि लुनानै होनाय बादिखौ नुनो मोनदों जेरेखम नै बावैसो जोंनि लकाल MCLA आ फैनानै हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो हा होआखै एक इन्सि हाबो हगारा बे रोखोमनि बाथ्राफोर बुंनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाय जादों दा आं बेवहाय बेखौ बुंगोन मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानाखि बे हाखौ माने पतंजलिनो जेलानाखि हगारनानै होदों बेवहाय गभर्नमेन्टआ जे मोनसे नियम दंना जे पारपासनि थाखाय हाखौ होनाय जायो बै पारपासखौ जुदि उइदिन दि 3 इयार्स 3 बोसोरनि गेजेराव जुदि मावनो हायाब्ला बे हाया अट'मेटिक माने गभर्नमेन्टनि हा रेभिनिउ डिपार्टमेन्टआव थांफिनो बे जाहैबाय मोनसे लिरनाय कड दिनैसिम जेसेबां हा एलटमेन्ट होनाय बे जिनिसा बे लिरनाय थाखायो दिनै आदानिनो हा होआखै हाखौ होदों एपिडिसिएलनो ओरै आदानिया एपिडिसिएलजों जानानै हयथ' बानायगोन दा बे मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जे बेबस्थायै पतंजलिनो हाखौ हरदोंमोन दा मानब गेदेर जोंनि दानि BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बे सेम प्रसिडियरैनो बे जिनिसखौ होनाय जादों दा बेखौ फैनानै मा लिस्टआवसो होदों गाबोनो जों मोनफिनो एक इन्सिबो हा हगारा बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे बिटिआरनि 6 शिड्युलनि हाखौ बोरै हगारनो हाखो बेफोर बाथ्राखौ बुंनायाव जोंनि आन्दलनकारिफ्रा नंगौ साननानै एसे आन्दलनखौ जरदार खालामदों जुदि 6 शिड्युल एलेकायाव हा हगारनो हायाबा जुदि बेवहाय खुनु क्षमतायानो गैयाबा मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बोरै हगारनानै होखो गतिके बे आबल थाबल बाथ्रा बुंनानै गुलाय गुजाय जानायनि थाखाय माने जे जिनिसा खुब सहजै समाधान जानांगौमोन बे जिनिसा जायाखै आरोखि एसे गोनो गोथो जानानै थादों किन्तु आंहा बिश्वास दं दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों बे सुन्दर भाबै बियो समाधान जागोन आरो बयबो लुबैदों जे जायगाया डेभेलपमेन्ट जाथों दिनैहाय मोसौ गुमनानै जानायनि बाथ्रा फैदों बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बिसि मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखारदों क'क्राझार टाउननि बर'फ्रा माब्लाबा मोसौ गुमनानै गाइखेर फाननानै जादों नामा माब्लाबा मोसौ फिसिनानै माने हाग्रायाव गुमैदों नामा गतिके बेफोरबायदि आबल थाबल बुंनानै लाब गैया आसा खालामदों दिनै मोजाङैनो समाधान जागोन दिनै जों बिथांनि खुगानिफ्राय गोबां बाथ्रा खोनानो मोनबाय दा बिटिआर सरकारा जि बाथ्राखौ सानदों बे खामानिया थारानो आरो जोंनि बर' हारिनि डेभेलपमेन्टनि थाखायनो बेफोर खामानिखौ सानदों पतंजलिजों आदानि कम्पानिजों माब्लाबाबो रिजायनानैहाय मिलायहोनो हाया पतंजलिया जाहैबाय गावनि पार्सनेलि मोनसे गाइखेर दिहुनग्रा मोसौ बाथान बानायनायनि थाखायसो हाखौ लादों नाथाय आदानि कम्पानिया जाहैबाय रायजो राजाफोरनि थाखाय साप्लाइ खालामनोहाय इलेक्ट्रिक फायदा खालामनो थाखाय इलेक्ट्रिक बानायनो थाखायसो बे हाखौहाय कम्पानि बानायनोहाय बिथाङा सेस्था खालामदों एपिडिसिएलनि थ्रुयै दा जायफ्रा बुजिनो रोङाखै बिथांमोनासो ससियेल मिडियायावहाय फेसबुक पेजावहाय रोनावलाबायगासिनो दङ दा पर्बतझराया इसेबां गोग्लैसोनाय जायगा होननानै आं माब्लाबो सानाखैमोन नाथाय जेब्लानाखि बासबारि टिपकायावहाय हानि जे लेन्ड फाटा होनायनि बेवहाय प्रग्राम बानायहैबाय अब्ला आं आन्दाज मोनबाय दे ओरैबायदि गोग्लैसोनाय जानो हागौ माखासे मानसिफ्रा लोंनाय जानायजोंनो दिन हाजिरा मावनानैहाय समखौ बारहोयो दा बेनिखायनो बे जायगानि मानसिफ्रा गोग्लैसोनाय आरो भारत स्वाधीननि उनावबो दे बे जायगायावहाय हा गैजायै मानसि दं बेखौ आं माब्लाबाबो सानफेराखैमोन रायजोखौ आङो सानदोंमोन डेभेलप जाखानाय एरियासो होननानैहाय नाथाय मिथिनो मोनबाय बयनिफ्रायबो गोग्लैसोनाय जायगाया पर्बतझरा बासबारियावसो दङ
दा बेखौहाय बोखांनो थाखायसो इउपिपिएल सरकारनि सीएम प्रमद बर' सारा टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ बेयाव बानायनो नागिरदों आरो रेल कच फेक्ट्रिखौबो बेयावनो बानायनो नागिरदों। गोबां खामानिखौहाय मोनगोन, मोनना नङा मोनगोन। जेरै दायो सालाकाथियावहाय हारसाफोरनि मानसिफ्रा बेयावहाय गोबां मानसियानो मावनानै जागासिनो दङ। दा बेबायदिनो बे पर्बतजरा ओनसोलनि बासबारिनि मानसिफ्राबो बेयाव टार्मिनेल पावार प्रजेक्टआवहाय खामानिया मोनगोन। दा बेखौ साननो गोरों मानसिफ्रा दिनैनि समाव बे पर्बतजरायावहाय टार्मिनेल प्रजेक्टखौ गायसननो थाखाय बिथोन होदों, नाथाय साननो रोङि मानसिफ्रा हेंथा होदों। जेखिजाया रायजोफोर, आरोबाव मोनसे भिडिअ आङो लानानै फैबावबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो। जोबोद दुखुनांथाव भिडिअआ। बिथाङा सिगांनि समावहाय एनडिएफबिआवमोन आरो बिथाङा दिनैनि समावहाय देहा गाज्रि जानानै दङ, देहाया नारसिनजानानै दङ केन्सार बेमारजों खोनानाय बायदिब्ला। बिथांखौ हस्पिटालावबो लांबाय आरो अपारेसन खालामनांगौ होननानैबो बुंदों, नाथाय रांनि आंखाल। दा बेनिखायनो बिथाङा ससियेल मिडियायावहाय फोसावनानै होदों जे जाहाथे गावनि बेमारखौ फोसाबनायावहाय रायजो राजा आरो बिटिआर गभर्नमेन्टआ मदद खालामो। बिथांनि खावलायनाय बायदिब्ला एनडिएफबिनि मावथिफोर आरो सीएम प्रमद बर' सार बिथांमोनखौहाय फैजानो लुबैदों। जानांगौ बिथाङा बै समावहाय ससियेल मिडियायाव होआखैमोन, नाथाय दिनैनि समाव ससियेल मिडियायाव गोसारनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो जायगायावनो बिथांनि भिडिअआ नायजाबाय जानो हागौ। आंबो जेबो मावनो हाया रायजोफोर, एकमात्र आङो बिथांनि भिडिअखौ लानानैहाय रायजो राजाफोरनोहाय फोसावनानै होनोल' आंहा गोहो दङ। दा जायफ्रा आखाइ फोलावनो गोसो बिथांनि बेमारनि थाखाय, नोंथांमोना नैबे सावगारियाव होनाय जे एकाउन्ट नाम्बार दङ बेयावहाय नोंथांमोना सोनानै हरनो हागोन आरो बिथांमोनजोंबो सावरायलायनो थाखाय बेयाव कन्टेक्ट नाम्बारबो दंखायो। नोंथांमोननि थाखाय गासिबो खाबु दङ। दानिया फै जों खोनासंदिनि बिथाङा बबेनि आरो बिथाङा मा जानानै दङ, मा मुं, नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। जानायाथ' 6-7 माससो जाबाय बेमार। देहायाव आलौनाय, सानाय आरो दुरबल, जोबोद खस्थ' आरो। न'खरावथ' दा आंनिया बिसि दं, गथ' उन्दै दं। बेनिखायनो खावलायो आफादनिफ्राय लिडारफोर सारमोनखौ एसे अनसुंथाइ मोनोब्ला, फाहामजानायखौ मोनोबा आंनि बिसि फिसा एसे गथ'खौ फेदेरलांनो हागोन। दङ जे केन्सार बेमार। दाखालि आङो रिपर्टखौ जेब्ला देखायहैदोंमोन, डाक्टारा होनदों जे अपारेशन खालामनायनि खोथा, जेसे हागौ एसे जे थाबै जे अपारेशन खालामोब्ला जे 95% दासिमबो चान्स दङ। दा बे हिसाबैनो जोङो दा खोनादोंल' जे डाक्टारनिफ्राय जे अपारेशन खालामोब्ला जे बासायजानायखौ मोनगोन बा बासिगोन आरो। नाथायबा जोंहा दिनै जे फंबायनि अबस्थाया बेबायदि गैया, बा जोंबो बेबायदि जे हेफाजाब होनो हानाय जोंनावबो क्षमता गैया। दा बेखौनो खावलायनो सानो, जिहेतु बिथाङा फंबाया जोंना बे एनडिएफबिमोन सानसे समावहाय। दिनै सरकाराबो जोंहा बिटिसिआव सरकाराबो दिनै एनडिएफबिनिनो बुंनो थाङोब्ला सरकार। जा गासै दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायनो सानगोन बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै, जे गासै दैदेनगिरिफोरा जेन' अननानै जे फंबायनि जे बेमारनि थाखाय जे बेमारखौ जे ट्रिटमेन्ट खालामनांगौ बेखौ एसे अनसुंथाइ होनानै जाहाथे फंबायनि जे देहाखौ लोगोसे फंबायनि न'खरखौ जेनेबा माबा मोनसे जे थांनानै थानायनि जे राहा लामाखौ देखायनानै होयो बा खालामनानै बेबस्थाफोरखौ अपारेशन खालामनायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि जे खौरां बिजोंनि गेजेरजों गासै दैदेनगिरि आरो गासै रायजो राजाफोरनिसिम फोसावहरनो सानो आरो। गोजोन्थों। आंनि भिडिअखौ जायफ्रा जोबजासे नायबाय, गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।